हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिलि ब्लग चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। स' नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बिखा बिख्लोनिफ्राय गासिनिसिमबो बयनिसिमबो स' नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। स' दिनै जोंनि गामि बियो जोंहा गामियाव मोनसे फोरबो गोदान बोसोरनि नामै 2022 मायथाइनि जोंनि गोदान बोसोरनि जोंहा गामियाव फुजा सोलिदों। स' आङो दा फुजायाव थांनो ओंखारगासिनो गाइसफोर। स' नोंथांमोना माबायदि जायो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गोदान बोसोरनि नामै रावबो स्किप खालामालासिनो भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय गाइसफोर। स' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। स' लेट्स गो गाइस। फाइनालि जोंना दा गामिनि बाथौ फुजाया जोब्बाय। जों दा एसे खामानि दंबावो। मानो होनबा बे जोंहा सनमान लानाय दङ। सनमान लानाय जोबखांबाथाय जोंहा प्रग्राम दंबावो आरोबाव बेसेबांबा गिदिर रायजोनि। जों बेयाव थांगासिनो दङ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। स' लेट्स गाइस, जोंहा मान बावनाय, गेदेरा गेदेरखौ मान होनाया जोंहा सोलिगासिनो दङ दायो। स' नोंथांमोना नुबाय थादों, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। माबा मोनसे बुंदो। बोसोर गोदानावथ' दिनै गामिनि आइ आफा रायजो राजाखौ लानानै बोराइ बाथौखौ सिबिनायाव रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै आं आसारिनि बिबानखौ हेफाजाब होफैनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहाथे उननि बोसोर गोदानावबो रायजो राजाया जों देउरि आसारिजों लोगोसे फैफानानै बोसोर गोदाननि फुजाखौ अरायबो आबुं खालामफैयो। बिनिनो आङो दिनै रायजो राजाखौ बयनिसिमबो हामलायनानै बोसोर गोदानाव अरायबो फैगोन बोसोरावबो अरायबो आलो गोजोनै लोगो मोनलायबावगोन साननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोननाय थाबाय आमाइनिसिम। जोंना दायो सेंग्राफ्रा नै खुलुमनो रेडि जाबाय। दा नायदो खुलुमगासिनो बिथांमोना। मा बिगोन सोर खोन्थाहरदो। हिन्जाव मोजां मोननाय सिबिनोसै जालालै। फाइनालि गाइस, दा सेंग्राफ्रा जोंना हनै सोरबा हिन्जाव मोननायनि बिदों, सोरबा माबा मोनसे बिदों। मावजोब्बाय जायाखै नामा? जोंना नै इउटुबा दा खुलुमसिगोन आरोना, बियो बोर बिसिगोन। मा बोर बिगोन गावसो मिथिसिगौहाय। नै आसोला खुलुमदों, मोजाङै बिथारदो।
बिराद गोबाव मावजोबो ओमफ्राय गोरा हमदोंना आं खुलुमनो लाइन जालायनांगौ आरोखि फाला फाला बिबारा गैला होमबा गैला दे जायो ओरैनोबाबो मोनो फोरखौलाय दालां ओरैथा नोङो केमेरा बेयाव थायो आसोलफोराबो खुलुमनो नागिरबाय नै जोंना उन बानायना होगासिनो नामा नै खुलुमबावबाय लिडारा होनदोंरा लिडारा जोंना बसा बिराद मोजां मोजां बोर बियोलै बियो नुवाखै मानसिया नुवाखै बिबारखौ माबायदि प्लास्टिक लानानै खागासिनो मानसियानो गावल' हारसिं बायदि मोनदों खोमा मोजाङै बिबारफोरखौ गासिबो बिजोबखाबाय दे मोजां मा नांगौ गोसो मा सानदों गासिबो बिजोबबाय गाइसफोर नोंथांमोनाबो बिना ला जाहाथे बोसोर गोदाननि आरोना फैसा थाखा गासिबो गारि मथर एरजोबो बेखौ गासिबो बिना लाजोब्बाय आं नोंथांमोनाबो बिदिनो बिना ला गाइस अबे ओ दिवाली की फुलझड़ी जला डालूंगा अभी दंबावो आरोबाव बैहाय आरोखि एबार फोथा फुनसिगोन आरो बैनायखौ मोजां साफैलाय नै जोंना लब्बा बस बियो मोजाङै बिलाय लब्बा फाय ये बड़ी अच्छी बात कही आप गोसोनायफोरखौ दसेनो जायो ने बिसोरना फाग्लाफोरा एसे एसेल' बिसारो आंथ' खुलुमबावाखैनो खुलुमबावनांगौसो नै जोंनि आदाया बसनिबो आदा जोंनिबो आदा आरोना बियो आदायाबो खुलुमखांबाय आरो जोंना नै सासे गेदेरा खुलुमगासिनो आरो आसोलफोर माबा इनामानो मालदां फाया खुलुमगासिनो आरो दे मोजाङै मालदां फाय No, I'm telling you. जोंना नै बिरहाङाबो आसोला खुलुमगासिनो बिरहां बसा जोंनाथ' आरो मुंदांखा बगाजुलिनि बिजनेसमेन बिथाङा मैं क्या करूं फिर जॉब छोड़ दूं होगोन आरोखि ना बियो बोर बिगोन फैसा होगोन मालिक मानसि नालाय एसे दानफोरखौ बुरजा होयो बियो बगाजुलिनि बिजनेसमेन बिथाङा अजय नार्जारि होनैखौ सेसखा खामलांदों आसोला दे दामनो दे नै बाब जादोंख' बैसागु जायो गोलाव जागोन भिडिअआ बारा गोलाव खालामनाङा जागोन दे दानस'नांगोन ना फाइनालि गाइस दायो टटेलि जोबजोब्बाय दा थांनो नागिरबाय जोङो प्रग्रामावहाय गासिबो मा होनो गेदेरखौ उन्दैया मान लानाय आरो बेफोरबायदि गासै मान होनाय गासिबो जोबजोब्बाय आरो स' नोंथांमोनाथ' नुलांबाय थागासिनो भिडिअ'आव स' भिडिअ'आ आंना बेखिनियानो स' भिडिअ'खौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो आंनि गेजेराव आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला स' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो जाहाथे फैबाय थानाय भिडिअ'खौ नोंथांमोना सबसे फार्स्ट नुनो मोनो स' थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय